इसोर सिबिग्रा राम मन्दिराव कौटि कौटि रां खावनाय जाथायनि ट्रास्टनि सिखाव खावनायखौ बिजिरनाय जागायनायनि सिगांनो 58 लाख रां मोनफिननायनि रादाब। राम मन्दिरनि सिखाव खावनाय जाथायनि सायाव एसआईटी बिजिरनाय जागायनायनि सिगां 58 लाख रां मोनफिनबाय। गासै रांखौ बेंक खाताफोरनि गेजेरजों मोनफिनदों। राम मन्दिरनि अनसुंथाइ रां सिखाव खावनाय जाथायखौ लानानै मन्दिर ट्रास्टआव खामानि मावनाय सुबुंफोरनि सायाव संदानदों। सुलुंनि बादिब्ला इसोर सिबिग्रा राम मन्दिराव होनाय दाननि रांनिफ्राय सिखाव जानाया 58 लाख रांखौ इउपि सरकारनि एसआईटीआ संदाननायनि सिगाङावनो ट्रास्टनि मानसिफोरा बिसिनि सिङाव संदाननानै रांखौ मोनफिनबाय। ट्रास्टनि सुबुंफोरा अविनाश शुक्लानि न'आव थांनानै संदाननायावनो अविनाश शुक्लानिफ्राय 58 लाख रांखौ मोनफिनदों। बे अविनाश शुक्लाया बे सिखाव खावनाय दायाव हमजानाय 9 सुबुंफोरनिनो सासे। निउज डेस्क डिजिटल बड' निउज।